मोनसे माबाजों तारमाने नेनानै दंखायोमोन नामा आंखौ जन कार्जिखौ नेनानै दंखायोमोन नामा जे माब्ला मा ओंखारो बेखौ पुरा माने एकदम बिराद गाज्रि माबा खालामगोन मागोन होननानै बिराद नेनानै दंखायोमोन नामा हेलौ लोगोफोर गोबां गोबाव समनि उनाव आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय सम मोननायखाय मोनसे बिराद गोनां आपडेट भिडिअ लाना फैदों आरोना लोगोफोर थ' जायखियानो जादोंला नोंथांमोना गोबाङानो बे मोनसे भिडिअखौ नुखाबायबो जानो हागौ आथिखालनि जुगावथ' फेसबुकाव गोबां थाब थाब भाइरेल जाग्रोखायो नालाय नङा होमब्ला लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर नोंथांमोना जायफोरानोखि नुवाखै जायफोरानोखि नुबाय नुवायैफ्रा आंनि चेनेलनि गेजेरजों आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर थ' जियानो जा आं दायो आरो बांद्राय गोबाव खालामबाय थालासै सिदा डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांदो नोंथांमोनाल' नायलांदो आरोना थौदो थ' लोगोफोर बे समावहाय नोंथांमोना अलरेडि मोनथिखाबाय जानो हागौ आं मानि थाखाय बे भिडिअखौ लानानै फैदों आरोना लोगोफोर बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै नङा होमब्ला लोगोफोर नोंथांमोनाथ' अलरेडि मिथिखाबाय थायो नङा होमब्ला बर'नि सासे जाखांफु एक्टर रेड जन ना ग्रीन जन जायखौ बुङो जन कार्जि नङा होमब्ला लोगोफोर थ' बिथांनि मोनसे दायो ससियेल मिडियाआवहाय फट' किसिंनि थाखाय भाइरेल जादों होननानै गोबां मानसिफ्रा बुंगासिनो दङ आरोना लोगोफोर थ' बेखौनो लानानै दिनै जन कार्जि ब्रादाराहाय गावनो गावनि फेसबुकनि थ्रुयै मोनसे मेसेज होदों आरोना लोगोफोर गोबां सुबुंफोरखौहाय जायफोरानोखि बे भिडिअखौ भाइरेल खालामदों बा बिनि फट' किसिंखौ भाइरेल खालामदों आरोना लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर बिथां जन ब्रादाराहाय मा बाथ्रा लानानै बुंदों थ' नोंथांमोना बिनि भिडिअनि क्लिपखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर नायलांदो बिदिब्ला दा जितु माबायाव मा होनोमोनलाय बेखौ फेसबुकाव जितु आंनि सोमोन्दै जाय मानसिफ्रा शेयार खालामगासिनो तारमाने बे बुस्थुखौ आं बुंनो सानदों आरो तारमाने नोंसोर आंखौसो बिराद मोजां हाइलाइट खालामना होगासिनो एन्ड थेंक इउ सो माच अल थेंक इउ सो माच आंखौ हाइलाइट खालामना होनायनि थाखाय दा खोथाया जाहैबाय जाय माबाजों जेनेबा फट' भाइरेल खालामगासिनो बेखौ भाइरेल होना एक्सुवेलि भाइरेला माखौ होनो बियो सोरबा मोनखोमानाय बहाबा मोनखोमादों मादों बिदि नङा बेखौ अलरेडि आंनो स्ट'रियाव होनानै लाखादोंमोन नालाय नो इसुस नोंसोर बेवहाय जोलन जानानै नोंसोरो मेगन सानानै होदों मादों जेबो आं बेखौ माबा साना बे जाहैबाय आङो अलरेडि स्ट'रियावनो आंनो होनानै लाखादों स' नोंसोर जेसेबांखि नोंसोर माबा खालाम स्प्रेड खालाम नोंसोर माबा खालाम शेयार खालाम इट्स रियलि गुड फर मी ये मेरे लिए बहुत अच्छा है आंखौ हाइलाइट खालामदों बास थेंक इउ सो माच अल बियो भाइरेल नङा बेखौ जास्ट आंनि स्ट'रियाव होनानै लाखादों नंगौ जों रिलेसनशिपआव दङ खोथाया बे सिदा खोथा नोंसोरो बेवहाय मा होनदों नों मा होनोमोनलाय बेखौ समाज फोसाबग्रा ओरैबायदि गावनि ओरैबायदि माबा भाइरेल जादों मा जादों खोथाया बे नङा दिनै मा थास' बिबार बायदि जाजानो लुबैदों नामा आरे बाबा बेयो मोनसे किसिंसो बे मोनसे किस खालामनायसो बेवहाय खुनु सेक्सुवेलि खुनु जेबो माबा गैया बेवहाय माबा मोनसे किस खालामोबा दे बेवहाय समाजनि मोनसे गाज्रि माबा जागोन बे नङा जेबो नङा बेखौ गासिबो लाभ एन्ड काइन्डआव इउज खालामनो हायो जेबो नङा किसआ जेबो नङा लाभ एन्ड काइन्डआव जों बेखौ गासिबो जों बेखौ इउज खालामनो हायो जेबो नङा नाथिं नोंसोर बेखौ गाज्रि मोनसे माबाजों तारमाने नेनानै दंखायोमोन नामा आंखौ जन कार्जिखौ नेनानै दंखायोमोन नामा जे माब्ला मा ओंखारो बेखौ पुरा माने एकदम बिराद गाज्रि माबा खालामगोन मागोन होननानै बिराद नेनानै दंखायोमोन नामा नेभार नोंसोर जेबो खालामनो हाया आंखौ नोंसोर आंनि मोनसेबो बेकग्राउन्ड बा इमेज जेबो गाज्रि खालामनो हाया मिथिबायना ज'ना जनखा जननि जायगाखौ रावबो लानो हाया मिथिबाय नोंसोर आंखौ मा साननानै नोंसोर स्प्रेड खालामदों नोंसोर लिक माबा खालामदों मा होनो शेयार खालामदों बे नोंसिनि खोथा खिन्थु बेखौ आंनो स्ट'रि होनानै लाखानाय स' नो इसुस खालामबाय था नोंसोर बिन्दास खालामबाय था शेयार खालामबाय था आइ डन्ट माइन्ड खालामबाय था थ' बेनोमोन लोगोफोर भिडिअआ निस्सय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो बुजि मोनखाबाय नङा होमब्ला लोगोफोर बिथां जन ब्रादारा गावनो गावनि फेसबुकनि थ्रुयै बे भिडिअखौ होदोंमोन हगारलांदोंमोन आरो नोंथांमोननि सेरावहाय फोरमायलांदों बिथाङा जे बुंदों किसिं खालामनाया नर्मेल जानला मोनला सिख्लाखौ मोजां मोननानै लामा दथा किसिं खालामनो हाया नङा होमब्ला किसिं खालामनाया मोनसे नर्मेल इजि लाभ उइसआव हायो होनना बुंदों नङा होमब्ला आंनि थाखायबा बिथां जिथु बुंनाय जन ब्रादारा बुंनाय बेफोरबायदिया इजिलि नङा नाथाय गोरलै नङा आरो मोजां नङा आरोना लोगोफोर जेराव मेरावनो बेफोरबायदि किसिं जुदि खालामनानै हगारलानानै होबाय थायोब्ला जाया नङा होमब्ला बिथांमोननि भाइ बाहागि दङ बिमा बिफा दङ बिदा बिफं दङ नङा होमब्ला लोगोफोर मान सनमाननि बाथ्रा दङ नङा होमब्ला बेफोरखौ साननानै बिथां ब्रादारा मानो थाखाय बुङासै आरोना लोगोफोर नोंथाङाथ' सिगांफोरनि भिडिअफ्रा आं नायबाय थायो बिथां जन ब्रादारनि भिडिअफोरखौहाय मा भिडिअ होयो बेसेबां मा बुङो सोरखौ बेसे बुङो नङा होमब्ला
मोजां मोनो सिगांनि जिहेतु भिडिअफ्रावहाय मोजां मोनदोंमोन आं नोंथां जन ब्रादारनि भिडिअखौहाय नाथाय नैबे मोनसे भिडिअआवहाय आं जन ब्रादारखौहाय एसे गाज्रि मोनदों आरोना लोगोफोर किसिंआ मोनसे नर्मेल खालामनो हायो मोजां मोननाय भइसआव नङाबा बेयो सेक्सुवेलनि माबायाव गोग्लैया होननानै बुंदों आरोना लोगोफोर बेफोरनि थाखायनोथ' जायो जेब्ला किसिंनि लाइनाव हाबग्रोयो मानसिफ्रा बेफोरनि थाखायनो सेक्सुवेल लाइना इजि जालांबाय थायो नङा होमब्ला लोगोफोर मोनसेनि उनाव मोनसे स्टेप बाय स्टेप बारलांबाय थायो आरोना लोगोफोर जन ब्रादारा नैबे मोनसे भिडिअखौ नुदोंब्ला गाज्रि मोननोबो हागौ नाथाय नङाब्ला आं नोंथांखौ मानो थाखाय बुंदों सिगांनि जिहेतु भिडिअफ्राव नोंथाङा बेफोरबायदि बाथ्रा बुङोमोन नाथाय नैबे मोनसे भिडिअ बेफोरबायदि बाथ्रा बुंनायखौ आं साबजानाय मोनासै डाइरेक्टलि बुङो आरोना नोंथां जन ब्रादारा गाज्रि मोननानै लाब गैया आरोना थ' नोंथाङा आंनि थाखाय मा मोजां मोनो गाज्रि मोनो आं बेखौ जेबो साना आं नाथाय जा गोसोआव बुंदों गोसोआव साननाय फैदोंमोन बेखौ बुंबाय नोंथांमोननि सेरावहाय फोरमायबाय नाथाय नैबे मोनसे किसिंनि थाखायनो गोबां मानसिफ्रा कमेन्ट्सबो हरो मोजांबो हरदों गाज्रिबो हरदों नङा होमबा नोंथाङा मा साननानै बेफोरबायदि बाथ्राखौ लानानै बुंदोंबा दिनै ससियेल मिडियाआव बेफोर भिडिअखौ हगारना होखो आं जेबो मिथिला आं आरो बिनि बागै बांद्रायखौ बुंनो थांलासै अलरेडि नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय आरो जन ब्रादाराबो मोनथिखाबाय नङा होमब्ला मानि थाखाय आं दिनै नैबे मोनसे भिडिअखौ लानानै रिप्लाइ होखो बा खालामखो नङा होमब्ला आरो आंनि भिउवार्स लोगो नोंथांमोनाबो मोनथिखाबाय नङा होमब्ला आरो बांद्राय बिनि सायाव आं बुंनो होननानै सानाखै नोंथांमोना आंनिख्रुइबो बांसिन गियाननि गुनि गोनां सुबुं दङ नङा होमब्ला आरो आं माथो बुंबावनो जायफ्रानोखि नोंथांमोना मोजां सानदों जायफ्रानो गाज्रि सानदों नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामब्लानो जाबाय आं फिन खेबसे बिनि रिप्लाइ भिडिअखौ लाबोगोन नोंथांमोननि सेरावहाय जायफ्रानोखि बांसिन कमेन्ट्स खालामदों आरोना लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर जन ब्रादारनि सासे सिस्टाराबो ओरैबायदि बाथ्राखौ बुंदों आं बेनि नेक्स्ट भिडिअआवहाय नोंथांमोननि बे जन ब्रादारखौ माबायदि राव लानानै बिथां सिस्टारा बुंदों बेखौबो आं भिडिअ लाबोगोन नोंथांमोननि सेरावहाय जिथु दिनैनि सम आंखाल नालाय आं ओंखायनो नैबे सर्ट भिडिअखौ बानायनाय जाबाय आरोना लोगोफोर जियानो जा गाज्रिथा मोनसे जोबथारनायाव नोंथांमोना जुदि नैबे मोनसे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो जोबथारनायाव आरो बै खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायदो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो आपडेट भिडिअ होयोब्ला गिबियै नोंथांनि नटिफिकेसन सहैनाय बायदि स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय